सुनो बच्चों, मैंने जो गणित का टेबल दिया था सबको आ गया ना? ना गोसोआव गैला? सोर सोर मखस्थ' खालामनानै लाबाखै? स्टैंड अप। वेरी गुड, वेल डन। गासिबो मखस्थ' हाजोबो। गुड गुड, वेरी गुड। मानामुनि बेटा, काम हियर। यस मैम। नोंनो आं मा टेबल मखस्थ' लानो हरदोंमोन? गोसोआव दङ ना? यस मैम, 200 नि टेबल हरदोंमोन आंनो। होमबालाय आवरायदो आरो माखासेफोराबो खोनासं। जुदि टेबलखौ मखस्थ' लानो हाया, थाफ्लि फारसेयाव खेबबा बुनाय जागोन। लोगोसे गेलेग्रा फोथारनि सामथाइखौ फुनो होगोन। बेनिखायनो थाग थियारि जानानै थाखा। आंनि खालायाव दानो सोबानाय बायदि मोनखाबायलै। आंनाथ' टेबलानो 500 नि बावसो। 500 नि टेबलखौ आं मखस्थ' बोरै लाबावनांगौ जाखोब्रा? गिनालाय। गिना होनबाय जायो नामा? बुनांगोन ना खोनायाखै? बेसेबां बुजाबावनोब्रा? आखाया बुजायै अहाबाय आरो थाफ्लियाव बुबावनो नागिरदों। थाफ्लियाव बुबा बोरै खिनो, बोरै जिरायनो, बोरै उन्दुनोब्रा? आलेसवेल होननानै बुं, बिखायाव हमना। गासिबो थिग जागोन। आलेसवेल। ओइ बुरबकफोर, अल इज वेलसो। तक्कावा, समझदार के लिए इशारा काफी है। वेरी गुड मानामुनि, नाउ गो बैक टू योर सीट। थैंक यू मैम। दावखा राजा, सानफ्रामबो उनाव जिरायबाय थायो। सिगाङाव फै, साननाय फारिया मखस्थ' होफै आंनो। बेलेगखौ मखस्थ' लाग्रो नामा? आं एसे गोसोखांबावनि। फोरोंगिरिनि खोथाखौ मानियाखैना नों? नोंनि नामा फन नाम्बार हर आंनो, फन खालामनानै लिंहरनि आं। very sorry मैम। होमबाथ' सिगाङाव फै आरो मखस्थ' आवरायफै। माखौ नायबाय थाखो? आवरायदो। गोसोआव दङ दा नोंना मामोन साननाय फारिया? बाजौ। मा बाजौ बेलाय? 1000 नोंनि साननाय फारिया। 1000? आं बाजौसो मखस्थ' लादोंमोन मेडाम। बाजौआ नोंनि नङा, बेलेगनिसो। नोंना 1000सो। बुं 1000। मा खालामबावनो दि आं? 1000 नि साननाय फारिखौ दा मखस्थ' होआबा आंखौ बुगोनलै। बुनानै आंखौ फिल्डआव सान्थाय फुनो होबावगोन। सिख्लाफोरा नुबा आंखौ मा सानगोन? सिनियर सेंग्राफोरा। गोसोखांनि र'। मा जाखो? आवरायदो माबार। 1000 सानजाबसे 1000, 1000 सानजाबनै 2000, 1000 सानजाबथाम 3000, 1000 सानजाब्रै 4000, 1000 सानजाबबा 5000, 1000 सानजाबद' 6000, 1000 सानजाबस्नि 7000, 1000 सानजाबदाइन 8000, 1000 सानजाबगु 9000, 1000 सानजाबजि 10000। 1000निखौ रोंबाय जेब्ला 3000नि सानदे एबार। 3000नि साननानैलाय मा खालामनो मेडाम? मानसिनो बेसेबां दारोबा बेसेबां मोनफिनो, बेसेबां दारोबा बेसेबां हरबा बेसेबां जायो, दखानाव थांबा माल बायबा बेसेबां फैसा मोनफिननांगौ, बेफोरखौ रोंखाजोबबाय मेडाम। मानो आंनो साननाय फारिखौ होबाय थादों मेडाम? बेबो आंनो बयनिफ्राय गोरासिन होयो। मेडामजोंनो उल्था ना? आं जेखौ थिनो बेखौ मानिनांगौ। नोंसोरनि फिउचारा मोजां जाथों होननानैसो आं नोंसोरनो साननाय फारि होयो। रावजोंबो जाहाथे दा थगायजा होननानै। नाथाय रावजोंबो थगायजाया, आंनि हिसाबा मोजां जाखाबाय। आरोबाव मोजां जाथों हिसाबाव होनानैथ' आं नोंसोरखौ फोरोंबाय थायो, मखस्थ' लानो होयो। फार्माटखौ सिनायो दा नोंसोरो? फार्माटआ सोर? सोरबाबो सिनायनाय दङ ना फार्माटआ सोर? रावबो सिनाया। दावखा राजा, नोंलाय बहा सिनायनो फार्माटआ सोर? मेडाम आं सिनायो। फार्माटआ सानखान्थिनि गुरु मेडाम। भेरि गुड। सोलोंनानै ला नोङो। उल्थासो बुंबाय थायोना। थां, गेलेग्रा फोथारनि सामथाइखौ फुहैथां। माबार। अके मेडाम। आरो नोंसोरबो खोनासं, आं दिनै गोदान फर्मुलायाव नोंसोरखौ सानखान्थि फोरोंगोन। मोजाङै गोसो होनानै खोनासं। जुदि रोङाबा गले सों। जेब्लासिम रोङा सोंबायानो था। गले सोंबा गावआनो जोंखौ रायोसो। सोर मा होनदों? जेबो होनाखै मेडाम। दिनै a+b² 2ab नि फर्मुलाखौ फोरोंगोन। बेखौ मोजाङै नाय। ओमफ्राय होमवर्क लिरनो हरबावगोन आं। जुदि होमवर्क खालामनानै लाबोआ, गाबोन साजानि थाखाय थियारि जाखा। हेलौ लोगोफोर, बेखिनियावनो मोनसे फोसावनाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। गाबोननि भिडिअआ गोलाव जागोन, नोंथांमोना सिन्था खालामनाङा। गाबोन खोथा होनाय बायदि नोंथांमोननि खाथियाव गोलाव लाबोगोन। दिनै भिडिअखौ लाबो सानदोंमोन, नाथाय नोंथांमोना सानफ्रोमबो नेनानै थायो नालाय दिनै भिडिअखौ गुसुङैबाबो लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बुजिखायो, मानो होनोब्ला नोंथांमोना एसेबां गोबाव समनिफ्रायनो नायबोगासिनो दङ। स' जोंनि दुखु सुखुखौबो बुजिफायो, नङा होमबा? दिनै क्लासआ 10 घन्टा जादों।
जायनि थाखाय भिडिअ खालामनो थाखाय टाइमखौनो मोनाखै हाखु दाखु 1 आवारनि गेजेरावनो नोंथांमोननि गेजेराव फिसा भिडिअबाबो बानायनानै लाबोनाय जाबाय जिहेतु नोंथांमोना जोंनि अडियन्स बेनिखायनो नोंथांमोना मालाबा जोंनि पार्सनेल खामानि मावनायफोरखौबो फोरमायनांगौ गोनां जायो नङाबा नोंथांमोना जोबोद नेनानै थाबाय थायो जोबोद गोसो गोरबो होनानै नोंथांमोना मोजां मोनो जायनि थाखाय नोंथांमोना नेहाब नायो बिनि थाखायनो गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर नोंथांमोननि बेफोरबायदि अननायखौ नुनानैनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां देनांफोर प्रजेक्ट लाबोगासिनो दङ बिनि थाखायनो नोंथांमोना एसे बुजिनांगोन मालाबा भिडिअखौ गोबावजों होदोंबाबो नोंथांमोना दुखु मोननाङा मालाबा भिडिअ गुसुं जाबाबो दुखु मोननाङा मानो होनोब्ला फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना जोबोद मोजां एनिमेशन नुगोन बेखौ नोंथांमोननो खोथा होनानै दोनखाबाय जिउआ जुदि आं थाब थुंगेयाबा आंनि जिउआ गोलावै थायोबा आरो एसे गोलावै थायोबा नोंथांमोना जेसेबां हायो मोजां भिडिअ नुगोन आरोना बेखौ आं खोथा होयो नाथाय जिउआसो थास'लायनि जिउ दिनै दं गाबोन गैया बेखौ बुंनो हाया बाट जिउ थासान्दि नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन लायला जामायला हापां खुगा जिबलां हाय सिरिथा आं माबा मोनसे एनाउन्स होगासिनो हायोबा नोंबो बुं नंगौथ' आरो मोनसे खोथाना जोंना भिडिअ बानायगिरिया जोबोद बेमारिलै मोगथां मुलुगाव नुनायावलाय मानसिखौ जोबोद स्ट्रं नुगोन नाथाय सिं बिराद बेमारि मालाबा गोदना सानाय गन्थंनिफ्राय हां गैयै खोमा गुदुं होथेनाय जारलेन जुद गैया डाक्टरनाव लांबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जि खालामनो खोन्थायो गासिबोखौबो खालामजोब्बाय माथो जेबोआनो जानो रोङा नोंथांमोना अपारेशन खालामना होननानै बुंदोंना बे गन्थंनि अपारेशन खालामबाबो खायसे ना माथो मोजाङानो जायानो बेनिखायनो खालामला होननानै सानबाय आरोखि दुमफावा गेजेर प्रब्लेम मोनो बेनिखायनो भिडिअखौ थाब लाबोनो हानाय जाया आरो भिडिअ बानायनायनि लोगोसेबो गोबां खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय जोंनिबो थाखाय बर' समाजनि थाखाय बेनि थाखाय नोंथांमोना एसे गोबाव नेनांगोन मोजां भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरो जे भिडिअखौ माला लाबोगोन थाब लाबो मानो गोबावजों लाबोयो हराव थाब उन्दुनो ओंखारो होननानै जोंनिया टाउनाव थायो नालाय गुवाहाटियाव थायो नालाय खामानियानो जोबा माने क्लास थांनांगौ भिडिअ खालामनांगौ भिडिअ एडिट खालामनांगौ आरो हरावसो होनाय जायो ओंखाम जानायाबो जोंनाबो बिराद गोबाव जायो नाथाय मा खालामनो गोबावजोंबाबो नोंथांमोननि सेराव लाबोनांगौ गोनां जायो नङाबा उपाय गैयाना आसा खालामो नोंथांमोना बुजियो इयुनाव मा थिक सम आरो सुजुगा जुदि मिलायोबा फिल्मखौनो लाबोनो हानाय नोंथांमोननि खाथियाव माने सानदोंसो आरो साननायखौ जाफुंहोनायानो मानसिनि थांखि जाफुङा बे उननि खोथासै जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम नाजाबाय थागोन नोंथांमोना अननानै गाज्रि मोननाङा भिडिअखौ गुसुं जादों होननानै दिनै नोंथांमोनजों एसे रायलायनो लुगैनानै रायलायबाय गाबोन भिडिअखौ नोंथांमोना एसे गोलाव नुसिगोन आरो सिन्था खालामनाङा दे बाय